गुवाहाटी बाथौपुरी साइट लिटारेरि कालचारेल कमप्लेक्सआव खौसेथि बर' सुबुं आफादनि मावफुं मेला मेहेरगोनाङै खुंफुंजायो। फैगौ जानुवारि दाननि 5, 6 आरो 7 खालारखालि सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों खौसेथि बर' सुबुं आफादनि 9थि खेब बोसोरारि जथुमाया खुंफुंजागोन। खुंफुंजानो गोनां बे जथुमाखौनो लानानै दिनै मावफुं मेलाव सावरायलायनाय जायो। बे जथुमायाव गासै 3 रायजोनिफ्रायबो बाहागो लाफैगोन। मख'नो गोनांदि खुंफुंजानो गोनां बे जथुमायाव आसामनि गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्मा, मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म, बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' आरो एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आबो बाहागो लाफैगोनखौ मिथिहोदों। दिनै खौसेथि बर' सुबुं आफादनि मोनसे मावफुं मेल, बे मावफुं मेलनि गेजेरजों जोङो फैगौ 5, 6 आरो 7 जानुवारि 2023 अक्ट'आव जि खौसेथि बर' सुबुं आफादनि 9थि बोसोरारि जथुमा जानो थांगासिनो दङ, बिनि बागै जोङो गुवारै सावरायदों आरो बिनि हाबाफारिखौ जों दिनै मोनसे फाइनाल मोनसे सेप जोङो होबाय जे 5 अक्ट'खालि जोंना सेथि जि थान्दै मेल, बे थान्दै मेलाव एबार जोङो स्पेसियेल आलासि जे थान्दै मेल जिरायनायनि सिगां जोङो हांख्रायनानै लाबोदों सासे इउनियन मिनिस्टार रामदास आठवाले, बिथाङा जोंनि गेजेराव फैगोन 5 अक्ट'खालिनि 5 रिंगायाव। बेजों लोगोसे आसामनि मन्त्रि पीयूष हाजरिका, बिथांमोन सानैया जोंजों थागोन। बिथांमोना जिहेतु जोंनो फाइनाल मोनसे कनसेन्ट होबाय, बे फाइनाल जादों। बेनि उनखालि 6 अक्ट'खालि गोबां हाबाफारि जोंहा दङ, जेरै सबिनेर बेखेवनाय। बे सबिनेर बेखेवनाय हाबाफारियाव आसामनि मन्त्रि मानगोनां इउजि ब्रह्म, बिथाङा जोंजों बाहागो लागोन आरो बिथाङा इतिमধ্যे जोंनो कनसेन्ट होबाय। बिनि उनाव जि मोनसे सेमिनार जों लानो नागिरदों, 2 आयदानि सायाव एबार जों सेमिनारखौ लागोन। बे आयदाफ्राव जों गोबां गोरोंसा बिथांमोनखौ हांख्रायदों। बे खालि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मानगोनां दिपेन बर', बिथाङा जोंजों बाहागो लाफागोन। बिथाङा इतिमধ্যे जोंनो कनसेन्ट होदों। बिनि उनखालि जि गेवलां मेल, बे गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै मानगोनां आसामनि CM डक्टर हिमन्त बिश्व शर्मा, बिथाङा जोंजों बाहागो लागोन। इतिमধ্যे बिथांमोनहा जोंनो कनसेन्ट होजोब्बाय बेखिनि जिखिनि आलासि दङ। बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर', बिथाङाबो जोंनि मेलाव बाहागो लानो थाखाय जोंनो कनसेन्ट होदों। बिथाङा जिहेतु 6 आरो 7 जोङो बिथांखौ 7 अक्ट'नि गेवलां मेलाव लुगैदोंमोन, खिन्थु बिथाङा बे खालि गावनि एंगारनो हायै हाबाफारि थानायखाय जोंजों 5 अक्ट'आव बिथाङा जोंनि हाबाफारियाव बाहागो लाफैनायनि खोथाखौ जोंनो होदों। बे रोखोमै एबारनि जि बोसोरारि जथुमा, बेयाव जोंहा गासै जिल्लानिफ्राय जों दिनै फाइनेल खालामबाय जे 1530 डेलिगेट्स गुबुन गुबुन जिल्लानिफ्राय जों बाहागो लाफैगोन। बिनि बादै जोङो जोंनिनो दालाय आफाद जेफोर दङ, वेस्ट बेंगलाव दङ आरो ओरै गार' हिल्स आरो अरुणाचल, बे 3 स्टेटनि जोंनि बिबानगिरि आरो आफादनि मावथि बिथांमोनाबो जोंनि गेजेराव बाहागो लाफैगोन आरो रोखा। आङो नोंथांमोननि खौरां बिजोंनि जोहै गासैबो आसामनि रायजो राजा नोंथांमोनखौ खावलायनो लुगैदों जि जोंनि जानुवारि दानाव जानो गोनां 5, 6 आरो 7नि जि जथुमा, बे जथुमायाव जाहाथे नोंथांमोनहा बयबो जोंखौ हेफाजाब होयो आरो जोंनि मेलाव बाहागो लाफैयो। आरो बै सानथाम दिनाव जाहाथे खुनु दल संगठनफ्रा गुबुन गुबुन गिदिर हाबाफारि लायालासिनो बर'नि गेजेराव जे जोंनि जि खौसेथि बर' सुबुं आफादनि जथुमा, बे जथुमाखौ जाफुंनायाव मदद होनो थाखाय आङो खावलायनो लुगैदों। मैया ब्रु आरो रियां जाय बिदा फंबायफोरा जोंनि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलाव हाबफानानै दङ, बिथांमोननि 2 सोमावसारारि हान्जा, हाथियारजों सोमावनाय हान्जा 2, बिथांमोनहा मोनसे सेरिमनिनि गेजेरजों जोंनि मेन स्ट्रिमाव फैबाय। बिथांमोननि मेन स्ट्रिमाव बे फैनायखौ जोङो नुनानै खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय जोङो गोजोनदों आरो बिथांमोनखौ जों बरायदों। जों आसा खालामदों जे बिथांमोनहा जि सिन्था सरसा लानानै जि साननानै बिथांमोनहा मुभमेन्टखौ खालामदोंमोन, बे मुभमेन्टनि फिथाइखौ ब्रु आरो रियां जनगोष्ठीनि जोंनि बिदा फंबायफ्रा मोनथों आरो बिथांमोननि थाखाय जौगालु हाबाफारिखौ सरकारा जाहाथे मावो, बिनि थाखाय जोङो सरकारखौ खावलायदों आरो बिथांमोनहा मेन स्ट्रिमाव थानानै गावनि हारिनि जौगानाय खामानियाव मावफानो थाखाय जोङो खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय खावलायदों।
नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो एसआइ निउर' थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों, ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों, ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबाबायदों, ओमफ्राय हामाखै। दिनैनि ट्रिटमेन्टआ नङा, आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा एसआइ निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।